गिदिर गिदिर हालाबायबाय आं खुमब्रा अमाफोर नैबेलाय अपारनि मुङाव नै बेबायदि मोनबोबाय आङो अपार। हाय गाइस खुलुमबाय आंनि बे मदन ब्लग्सआव बयखौबो फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना दासान्दि इसोरनि अननायाव मोजां दं आंबो मोजाङै दं ट्राय अफारनि मुङाव फैलायबाय आङो ट्राय आङो मैया खिन्थाखादोंमोन ना मोनसे भिडिअआव खिन्थाखादोंमोन ना अफार लायनि बिराद अफार होदोंनो टाउनाव बाजार गिदिराव क'क्राझाराव होननानै मेन टाउनाव होदोंनो होननानै आङो लायनो होननानै खिन्थाखादोंमोन ना नोंथांमोननो आं बेखौनो दा लाबोबाय अफारखौ दा अफारखौ लाबोबाय आङो ओमफ्राय दा अफारखौ आङो दिन्थिलांसै बेखौ दिन्थिना सानदोंमोन आङो दा दिन्थिनोसै लोगोफोर नैबेलाय अपारनि मुङाव नै बेबायदि मोनबोबाय आङो अफार ओमफ्राय माबायदि नुदों लोगोफोर अफार नै ओमफ्राय आङो दा बेखौनो बुंनानै भिडिअखौ आङो माबानोसै आरोखि ओमफ्राय लोगोफोर आङो ओइदिनखालि सानसेखालि आरो ओइदिनखालिथ' नङा सानसेखालि ओरैबायदि जादोंना आङो सासे सिस्टारजों आंजों बैसागुनि मुङाव अफारनि मुङाव थांबाय आरो बैसागुनि मोसानो थाखाय जोङो ओमफ्राय ओरैबायदि जायो थाब बायखायाबा जि जोमाबो बायनोनो हायाना जोङो आयु माबायदि जायोना जोंनावथ' बर'नि हलसेल गैया बर'नि गिदिर गिदिर दख'ना दखान गैयाना ओमफ्राय बिदिनो गुबुन हारिनाव बायनांगौ जायोना जोङो ओमफ्राय जोङो थांदों आरो जों सासे सिस्टारजों आंजों ओमफ्राय ओरै बावहाबबावबो हाबनो हाया बावहाबबावबो हाबनो हाया बावहाबबावबो हाबनो हाया ओरैबायदि बिहिर जाबाय आरो बैसागु खाथि जाबाय आरो दख'नाखौनो बायनोनो ओमफ्राय जि जोमखौनो बायनोनो हाया जोङो सोंबाबो ओमफ्राय दाना ओमफ्राय बिबाबो जेनेबा जाय जायगायाव 800-900 बेखौनो 1500 1400 होनलायलांबाय बायदि दख'ना ओमफ्राय बेबायदि बायनोनो हाया ओमफ्राय लाबोबायबो जोङो ओमफ्राय 800 थाखाना बेसेबां लाबोदों आरो अफारनि मुङाव बायनानै लाब गैया मालाबाबो आं मोजां मोना अफारखौ बे नङाखि आं जेब्लायबो बायनो नाङा होनना बुंदों आरो जों गैयैया माब्लाबा अफारबो गाननांगोन माब्लाबा दाम खमनिबो गाननांगोन रिडाक्सनबो गाननांगोन आङो बायनाङाबो होनाखै आरो ओमफ्राय अफारनि मुङाव जोङो लाबोदोंमोन जिखौ ओरैबायदि नै सानसे साननै गाननायावनो बेबायदि जाबाय आरो बे बिनानावना मारै दङ ओमफ्राय आं ओरै नै र' आं केमेराखौ फोजौनो दै दा नायलांदो नै साननै गाननायावनो बेबायदि जादों नै बेबायदि अफार जों लाबोदोंमोन आरो ओमफ्राय नोङो दाम खम बिबाथाय नों बायग्रा नङा होनलायबावो हारसाफ्रा माबायदि खालायो जोंखौ नै गिदिर बाङालि मारुवालिफ्रासो बिराद गिदिर दख'ना दखान थायोना जोंनावथ' थायाना बर'फोरनाव नायलाय माबायदि नै साननै गाननायाव बेबायदि जादों अफारनि मुङाव बेखौ 800 ना बेसेबां लादोंमोन जोङो ओमफ्राय गानजायासै दंबा जोंबो बिदि बायामोन आरोखि दखानानो हाबनो हाया उन्दैनि उन्दै गिदिरनि गिदिर सेंग्रानि सेंग्रा सिख्लानि सिख्ला बोरायनि बोराय माबायदि नायनो बेबायदि बायो आरो ओमफ्राय जोंहा बायनो हायिनि बेबायदिखौनो दखानाबो हाबनो सम मोना नालाय उन्दै गालांनानै जों बेबायदिखौनो बिनानावजों आंजों लाबोदोंमोन आरो ओमफ्राय नै बेबायदि ओमफ्राय बेखौ मानो बायदों होनबा र' आं खिथालांनि बे दख'नाखौ मानो बायदोंमोन आङो ओमफ्राय आं बे अफारनि मुङाव दख'नाखौ मानो बायदोंमोन र' आं खिन्थानि दै ओरैबायदि होननो बायदोंमोन आङो गोजा आगै नोंनि गाननाया गस्ला सादोराबो गोजा गाबनि आगै होननो बायदोंमोन आङो लोगोफोर स्क्रिप्टखौबो हमनो बावलायलांबायहाय आंहाबो नै ओमफ्राय आङो भिडिअखौ जागायलायबाय ससे बावबोलायलायबाय आरो आंनि बे मदन ब्लग्सआव सोरबाफोर गोदानै हाबसनना नायदोंबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे लाइक खालामना हो मोनसे लोगोसे शेयार खालाय मोनसे कमेन्ट खालायनो दाबावथारा बहानिफ्राय नायदों अननानै खिन्थाहरनो दाबाव जायगानि मुंफोरखौबो दे लोगोफोर नै स्क्रिप्टखौनो हमनो बावलायबाय आंहाबो ओमफ्रायो आङो दा ओरैबायदि खामानि मावगासिनो दं बेस्थ' जागासिनो दङ ओमफ्राय आङो खुमब्राजों बेदरजोंबो संदों मोननै मोनथाम लागाय लाथाय गराय गंथं लिला भिडिअ खेबलाबायलायबाय आङो लोगोफोर ओमफ्राय आङो रदि आं मोनसे खोथा आरो आङो बे भिडिअफोरनि गेजेरजों सोरखौबा दुखु होनो सानाखै आरो सोरखौबा गाज्रि मोनहोनो सानाखै लोगोफोर आंनि बे मोनसे जास्ट एन्टारटेनमेन्ट आरो जकिंसो आरो इन्टारेस्टसो आरो बबेबा जाबोनाय जाथायफोरबो दङ माखासे आं बेफोरखौ सोरबा नायनो सुखुवाना बेफोरखौ खिन्थालाबायनो बायो नङाबा मेरला जाथाय दङ आं मा खालायनो मा मानो मोनलाबायना गोदाव सोराव मोनो आं मानसि बेमार आबाद खालायनानै बोरै खर'फ्रानो सानै मेन्टेलिटियानो बोराथि बुंब्ला खर'आनो सायो गिदिंग्रा जालांबाय बावगारग्रा जालांबाय बिनि थाखायनो आङो मोनसे इन्टारेस्ट जकिं बायदिसिना खालामलाबायनो गोसो जायो लोगोफोर दुखु मोननो नाङा लोगोफोर नै जोमग्रायाबो उल्थासिनफोरा माबो दे उल्था नङाहाय बोरैबा उल्था बायदि नुदों आङो ओमफ्राय आङो जोबोद सिन्था सानफ्रामबो टेनसन सानफ्रामबो सिन्था ओरै मा खालायनो मा मानो हारसिङै आबाद खालामनाय जायो मालाय सासेयाबो मालाय सोरांबानो सासेखौथ' गाहाम मोनो मालाय सोरांबानो ओंखारलाङो दाबो नै आङो मानसिखौहाय
ओंखाम आरि दौखांनानै फुनानै दोनदों गुसुबो जादों हागिस गानहोनासो दोनबावदों आङो अखायाथ' जा हालायबायना निजोमानो सिग्लुंजोबथारबाय आङो बिराद खस्थ' आरो मानसियाबो ओरैबायदि दासान्दि हालोदानो गाज्रि लोमजागासिनो जोबोद टेनसनाव दं आंबो माथायानो बारा माबाया अबेबा खोथाखौ खोनासंनो सुखुयै जालांबाय अबेबा खोथाखौ खोनासंनो बागारग्रा जालांबाय ओरैबायदि आं मा बुंनानै फोजोबनो हाया आंनि दुखु दाहा सिन्था जारला एखमबा बेफोरखौ ज्राब दोनथ'नानै आं बेफोराव एसे माबा खालायोबा एसे मोजां जागोन खोमा साननानै आङो बिदिनो भिडिअ आरि बायदिसिना जकिं इन्टारेस्ट बानायनो थेवबो आङो बानायबाबो आङो मिनिनो खुगायावनो राव फैया आं मानोबा मिनिनो ओंखारा एखमबा लोगोफोरजोंसो आङो ओरैनो मिनिख्लालाबायो आखायहाय बेवहाय आङो मिनिनो ओंखारा दे लोगोफोर आङो सानै एखमबा बिखायाबो मावग्रा जालायबावबाय हात बोरैबा हातखौनो गुरलोब गावलायनाय मोनो आंनि साननायजोंनो आं मा बुंनो मा मानो आं ओरैहाय ओंख्रिबो संदोंथ' बिदिबा आङो एसे लिलि लाला देखायलाबायसैलाय आरो गाज्रि मोननो नाङा लोगोफोर आंनि भिडिअखौ लिलि लाला जानला मोनला खेबलाबायो मोननैजों मोनथामजों बुजाबना होयो होननानै आंहाथ' माबा जानो जेबो टाइम फ्रि गैया माबा मोनसे गैया दा उन्दुना दं अखा बोथोरखौ हादों आं बिदिबा देखायलांनो होदों बेखौ बेलायथै नै आंनि ओंख्रियाहाय खुमब्राजों बेदरजों खुमब्राखौ आङो गिदिर हादों नै मोनलायलायनानैसो आङो खेबफैनाय जाबाय ओरै बिस्थ' जायोना जानला मानला संलाबायलायबाय नै दा फुंनि बोथिसे खराखिखौहाय दा मोना आलदा जायो जानला मानला संसाबलाबायलायबाय आं नै लोगोफोर खुमब्राजों बेदरजोंहाय अमा बेदरजों दा ओंख्रिया हानै मोनबायानो रानथाब होजोब्बाय आं लिलि लाला मोननैजों मोनथामजों ज' जाबाय दै भिडिअआ लोगोफोर गाज्रि मोननो नाङा दे सनाफोर जा अखा हादों लोगोफोर ज्राव खोनायोबा गाज्रि दामोनसै दे लोगोफोर मा खफाफ्रा होननानै ओरैबायदि अखा नागारनो रोङासैना लोगोफोर ओमफ्राय आङो रिडाक्सननि मुङाव बुंदोंथ' लोगोफोर गाज्रि मोननो नाङा दे रिडाक्सननि मुङाव जों गैयि मानसियालाय माथो मालाबा बायनांगोनबो जोंथ' इसिबां मानि हाइ कुवालिटिनि मानसि नङा नालाय जोङो लवार मानसि नालाय बायथारनाङा होनाखै आरोखि आङो बायनांगौ बासि बायनांगोन आरो नङाबाथ' अबेबा दागो थायो अबेबा थास' आथिं मानलानाय थायो अबेबा गुस्थियानि गिजि थायो ओरैबायदि रिडाक्सननि मुङाव माब्लाबा मोजांबो मोनगोन आरो बासिनो रोङोबा मोजांबो मोनगोन ओमफ्राय आरो बासिनो रोङाबाथ' बेबायदिनो लिलि लाला मोननायनि लामायावखा आङो बायथारनाङा मोजां गैया बेबायदि होनाखै आरो नोंथांमोनखौ गुबुन गाज्रि मोननो नाङा आङो बुंदोंसो आरो आं जेनेबा आं जानाय जाथाय नालाय आं बेखौसो बुंदों आङो रावखौबो बायथारनाङा होननानै बेबायदि बादा होआखै आरो लोगोफोर आङो मालायखौ मा बुंनो नों गावबागावसोसो गावबागाव फसन्थ'सो आं जेरैखि लाया जेनेबा बेबायदिसोना जेनेबा गैयि मानसिया गाननांगोन रिडाक्सनबो गाननांगोन माब्लाबा अफारबो गाननांगोन बेफोरबायदि जाखायो आरोखि ना लोगोफोर